हेलौ। औ हेलौ। आंनि हौवाया माबायाव नैबे सेप्तेम्बर मासनि 8 थारिखनिफ्रायनो थांनानै दंहैयो। औ दा बबेहाय दंहैयो जों मिथिला। न'निफ्राय थांदोंमोन बियो थांनाया, ओमफ्राय बिनिनो नै क'क्राझार एरियायाव बेयाव थाबाय थादोंमोन आरो। ओमफ्राय दा बबे जायगायाव ओंखारलांखो सप्ता। गिबियावनो गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। दिनैनि समाव आं जोंनि बर' हारिनि आंगोनि बिदा फंबाय गासैनिसिमबो रिकुवेस्ट खालामहरनाय जायोदि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आवलागुरि बङाइगाव गामिनि बान्द्रा काट बसुमतारी आदाया गोमानानै दङ। बिथाङा आसाम पुलिसाव मावोमोन, नाथाय बिथांनि साख्रिखौ खोनानानै मोननाय बादिब्ला डिसचार्ज खालामनानै होबाय। बिथाङा गोब्राब बेमाराव गोग्लैनानै दंमोन। ओमफ्राय बिथाङा डिउटियाव थांनो हायै समाव बिथांनि साख्रिखौ दाननानै होबाय। बेजों लोगोसेनो बिथाङा साननानैनो गोबां अलख गोलैनानै दिनै आंगा मांगा जानानै गोमानानै दङ। नाथाय बिथांखौ बहाबाफोर नुयोब्ला जोंनि बर' समाजनि बिदा फंबाया बिथांमोननि न'खराव फोरमायहरगोन, जाहाथे गावजों गाव हेफाजाब होलायगोन। बेनिखायनो आं जोंनि बर' समाजनि बिदा फंबायमोननिसिम रिकुवेस्ट खालामहरनाय, जाहाथे जों बिथां बान्द्रा काट बसुमतारीखौ आदाखौ जों थाबैनो नुयोब्ला फोरमायहरगोन। बिथाङा 2 गथ'नि बिफामोन, नाथाय बिथांनि 2 गथ'आबो आरो बिथांनि आंगो बिसियाबो गोबां साननानै पार मोनाखै। नाथाय न'खराव सासे मानसि गोमायोब्ला गोबां साननांगौ जायो। नोंथांमोना बिथांनि मेसेजआ मा फोरमायखो नोंथांमोना खोनासंलांदो। थारैनो खोनासंलाङोबा बुजि मोनगोन। साननैसोआनो जाबाय, अ नुनो मोनाखै आरो। दा माने जेबो खबर मोनथ'वाखै, जेरावबो खबर मोनथ'वाखै। सोरनिबा न'आव थांनानैथ' गैया, न'खरनि मानसिफोरनाव? ओहो गैया, जों खबर लाजोब्बाय, जेरावबो खबर गैया। बिदिनो मानसिया माबाफोर मावोमोन नामा? औ, आसाम पुलिसाव मावो। नैबे रिजार्भआवनो, नैबे खोदोमथला रिजार्भआवनो मावोमोन। बेनिफ्राय मानसिया बिदिनो सिगांनिफ्राय माबाफोर जाखाबाय दंमोन नामा? जानाया जादोंबाबो इसिबां मानि बिदि प्रब्लेम जाथ'वाखैमोन। ओमफ्राय नैबे दाख्लै माबानिफ्रायसो साख्रिनि बेले बेजे एसे जानायावसो बियो बांसिन जादों। ओमफ्राय मुलिबो जायाखैमोन आरो। बेयावसो बांसिन जादों। मुलि जाखाबाय थायोमोन नामा बेफोरनि ब्रेननि थाखाय? औ, मुलि जादोंमोन जानायालाय। मुलिया जाखाबाय थादों। ओमफ्राय बिदिनो माने बेनि साख्रिया माबाफोर जादोंमोन नामा? बिनि साख्रिया दा बिदिनो लोमजाबाय थानाय बेफोरबायदिनि थाखाय, बियो थांनो हायिनि थाखाय, बियो एबसेन्ट जाबाय थानायनि थाखाय दा साख्रिखौ बिनिखौ डिसचार्ज खालामना होदों आरो। दा बे डिसचार्जखौ खोनानायनिफ्रायसो बे बांसिन जासिनदों दा। दा बेफोरखौ न'आव लाजिखो ना माखो दा न'आव थाङाखै आरो बेनिफ्रायनो। माने न'आव नुजाथि फैयाखै आरो ना? ओहो, न'आवनो थाङाखै। दा अब्ला जोंनि बर' समाजनिसिम नोंसोरनि न'खरनि जानानै मा खावलायहरनो सानो गावनि हौवानि फागै? जोंनि बर' आंनि समाजनि बिदा फंबायमोननिसिम मा खावलायहरनो सानो दा? जोंनि बर' समाजनि बिदा आंथ' फंबाय गुबुन गुबुन जायगायाव थायो, बिथांमोननिसिम मा रिकुवेस्ट? आंथ' आंनि हौवाखौ जेरैबाबो मोनजानो लुबैयो। जिखुनु जाया, जाय जेरावखि नुवा बेखौ आङो खोन्थाहरनानै बा हमनानै दोननानै जों लायनो हानाय बा दोनफैनो हानाय, बेफोरखौनो लुबैयो आरो जेरैखि जाया। बिदिनो जेनेबा मानसिया बेरायबाय थायोमोन नामा बेफोरबायदि? जेनेबा दा जे मानसिया सिगांनिफ्राय मुलि जायाबा बायदिसिना जायोमोन होनना बुंदों, दा बेफोरबायदि मानसिया बिदिनो आंगा मांगा बेरायबाय थायोमोन नामा? बेरायनायालाय ओरैनो मोजांबा बिदिनो थांलाय फैलाय खालामो। अफिस डिउटि बेफोरजों खामानि मावो, ओरैनो थांलाय फैलाय दखान बाजार जाहैयो फैयो। जेरावबो बेफोरबायदि गोदो गोला थाफेरामोन आरो थानायालाय। नोंसोरना मा जायगा ओरैनो? जोंना आवलागुरि, दतमा आवलागुरि। औ। थिगा। औ। ओमफ्राय बेनि नामखौ मा होनो, मानसिनि नामखौ? भद्रकान्त बसुमतारी। भद्रकान्त बसुमतारी। औ। दे जागोन दे, जायखिया जोंनि बर' समाजनि बिदा फंबायमोननिसिम बे मोनसे रिकुवेस्ट, जाहाथे बिथांखौ बहाबाफोर नुयोब्ला औ हमनानै दोननो थाखाय न'खरनिफ्राय खावलायहरनाय थाबाय। औ। बेनिफ्राय आरो माबाफोर बुंबावनो सानो? बुंनाया मा बुंबावनो आं जेनेबा। नोंनि हौवानि फारसे अननानै थाबल' माबानानै खबर लानानै खिथाहरदो, जेरैखि जाया एसे। बबेहायबाफोर नुयोबा एसे थाब
खालामहरदो अननानै दिनै माबायाबो साख्रियाबो ओरैबायदि जाबाय आंहाबो फिसाफोर सानै दंना औ लेखा फोरोंनांगौ मा फोरोंनांगौ बिराद खस्थ'आव गोलैबाय ओजों साख्रियाबो फारसे रावबो गैया मा गैया बिराद प्रब्लेमाव गोलैबाय आरो दा दा बेखौ मा खालामबा मा राहा जागोन ओरैबो जेरैबो साननांगौ जाबाय आङो दा बिनि थाखायनो आंबो नागिरलागासिनो दङ दासिमबो जेबो खबर मोनाखै आरो ना जेबो खबर मोनथ'वाखै बिदिनो गावनि जेनेबा साख्रियाबो बेसेबां गोबाव जाखो बिदि डिसार्ज खालामजानाया बिदिनो माबासोल' जादोंदां मास मोननैसोल' जादों ओमफ्राय बेनि उनावहाय माबा फैबाय आरो थाबायबाय थाबाय ओमफ्राय अफिसाव गावबो फैबाय खबर लाफैबाय बिदि खबर मोनबाय आरो सिगाङावनो जों बिबाय थाखादोंमोन बिनाया होआखै जागोन जागोनल' होनो जाया जों मानसिखौल' लेंहरो बिसोरो अफिसाव लेंहरो ओमफ्राय अफिसाव लेंहरबाबो मानसि बे जाखानाय मानसिखौ जों बोरै लानानै फैनो हानो दे गावसोरखौबो होनबाय जोङो नोंसोरनो नायदो नोंसोरनो खाथ'नानै लायनोबालाय जों मानसिखौ लाबोनो हाला नोंसोर मा खालायदो होननानै जि बार माबा फैबाय थादोंमोन जोङो बुंफैबाय थादोंमोन अफिसारफोरखौबो दा अफिसारफ्राबो मानियाखिसै बेफोरबायदि मानसिखौ नुनानैनो खिन्थाखाबाय आरो प्रेसिडेन्ट गासिबो लेखा थेखाफ्रानो दंखायो थेवबाबो जोंनि खोथाखौ मानिथाराखै ओमफ्राय दा बेफोरबायदिनो खालामबाय आरो माने मानसिखौ लोमजानाय समावनो माने डिसार्ज खालामनानै होबाय बिसोरो डिउटियाव थांनो हायै समाव जों सिगांनिफ्राय बे एसे जाबोनायावनो जोङो बिखाथारदोंमोन जाबोनायाव दा नै बारासो जाबाय ओरैबो दा बिराद फिसाफ्राबो लेखा फरायनाय दं आंहा सासे माबायाव फरायो ओइस एस फार्स्ट इयाराव फरायो ओमफ्राय नै सासे 3 आव फरायो जारलायाव गोलैबाय आरो